खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिचरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ काजलगावनि एसडिअआ घुस लानानै हमजादों। डिसेस्टार मेनेजमेन्ट अथरिटिया फोरोंगिरिफोरखौ रेस्किउनि खामानियाव थिसननो गरन्थ। डिब्रुगड़आव सासे आलफा एरेस्ट। उरां सायाव सानथामाव सा 18 करना भाइरास पजिटिभ। बिजनीआव सनाथि मोख्रा मोनदों। बायजोआव गेलेनो थांनो मोनिनि सासे गथ'सा सुइसाइड। दानिया आबुं रादाब। चिरां जिल्ला काजलगाव महकुमा बेंगिरि एबा एसडिअ जयन्त सरकारा घुस लानानै एरेस्ट खालामजाबाय। गुवाहाटीनिफ्राय फैनाय भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाना सिग्रोमनानै जयन्त सरकारखौ एरेस्ट खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला काजलगाव सदरनि एसडिअ जयन्त सरकारा गावनि मावख' खथा सिङावनो डिलार सबिता बर्मननि फिसाय धनन्जय बर्मननिफ्राय 20,000 रां घुस लादोंमोन। बबेखानि रांखौ लाखांनायनि उनावनो जयन्त सरकारा मावख'निफ्राय खारखोमा लांदोंमोनब्लाबो गुवाहाटीनिफ्राय फैनाय भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमा होसोलाङो आरो धालिगाव टाउनशिपआव थानाय सोरखारि न'आव एरेस्ट खालामहैनो हायो। आसाम स्टेट डिसेस्टार मेनेजमेन्ट अथरिटिया स्कुल कलेजनि फोरोंगिरिफोरखौ रेस्किउ थामहिनबा रैखाथिनाय खामानिनि अफिसार महरै थिसननो गरन्थ लादों। ASDMAनि गरन्थ बायदियै अफिसार महरै थिसनजानाय फोरोंगिरिफोरा दैबाना लोमसावनायनि थाखाय थानाय रिलिफ केम्पनि सुबुंफोरनि दुखु जारला खैफोद आफोद आरो बेराम आजारनि रिपर्ट लानांगोन। मख'थावदि आसामाव करना भाइरासनि गोसारनाया गिख्रंथाव महरै बांगासिनो थानाय समावनो दैबानानि जेंनाजों भुगिनांबावदों आसामनि रायजो राजाफोरा। बबेखानि आसाम डिसेस्टार मेनेजमेन्ट अथरिटिया अफिसार महरै थिसननाय फोरोंगिरिया रिलिफ केम्पआव करना भाइरास सन्देरनायनि बागैबो सुलु लानांगोन। इन्डियान आर्मिनि 9 राजपुत राइफला डिब्रुगड़ जिल्लानि तिंखंआव अपारेशन खालामनानै आलफा उदांनि सासे थिउरिया हमदों। रिपर्टनि बादिब्ला रैखाथि बिफाना आलफा उदांनि थिउरियाजों लोगोसे गंसे पिस्तल आरो थरनै गोहोगोरा IEDखौ बोखांनो हायो आरो उननि समाव थरनैबो IEDखौ डिफ्यूज खालामनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय समबारखालिसो इन्डियान आर्मिया चराइदेव जिल्लायाव अपारेशन खालामनानै सा 5 आलफा थिउरियाफोर आरो आलफायाव गोदानै सोद्रोमा थिसननायनि रेकेटखौ हमदोंमोन। उरां बिरनायखौ जागायफिननायनि सानथाम उनावनो सा 18 दावबायारिनाव करना भाइरास पजिटिभ रिपर्ट मोनदों। सुलुंनि बादिब्ला गंनै उरांनि सा 18 दावबायारिनाव करना भाइरास पजिटिभ मोननाय उनाव गंनैबो उरांनि क्रुफोरखौ क्वारेन्टाइनआव दोनबाय। मख'थावदि गोबाव सम लकडाउननि थाखाय उरां बिरनायखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन भारत सरकारा। थांनाय 25 मे खालि उरां बिरनायखौ जागायफिननाय उनाव 26 मे आरो 27 मे खालि इन्डिग' फ्लाइट्सआव सा 12 आरो ट्रुजेट फ्लाइट्सआव सा 6 दावबायारिनाव करना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारो। चिरां जिल्लानि बिजनीआव सनाथि गाबनि मोख्रा एबा गल्डेन लेंगुर मोनदों। बिजनी नोगोरनि 3 नं वार्डनि आमगुरि कल'निनि नखरसेनि बारियाव बे सनाथि मोख्राखौ नुनो मोनदों। बबेखानि बिजनीआव माब्लाबाबो नुफेरै सनाथि मोख्राया बबेनिफ्राय आरो माबोरै बिजनीआव फैखो बेखौ रावबो खिन्थानो रोङा। मिथिनो मोननाय बादिब्ला आगोमा सनाथि मोख्राखौ जाहाथे रावबो सिगि सुग खालामा आरो जेबो खहा खालामा बेनि थाखाय जायगानि रायजोफोरा बयखौबो खावलायो आरो बेनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरो। मुम्बाइनि मीरा भयंदार ओनसोलनि सासे गथ'साया लकडाउननि थाखाय बायजोआव गेलेनो थांनो मोनिनि सुइसाइड जानानै थैदों। 12 बोसोर बैसोनि गथ'साया थाखो 6 आव फरायोमोन। सुलुंनि बादिब्ला 25 मे खालि ईद फालिनायनि उनाव गथ'साया हरनि 1:30 रिंगायाव उन्दुयो। बियो फुङाव 6 रिंगासिमहालागै गावनि बिसनायावनो दङमोन। फुङाव 7 रिंगासोआव बिनि खथायाव थांनानै बिखौ फांखायाव सुइसाइड जानानै थैना थानाय नुयो। बिफाया पुलिसनो फोरमायथिनाय बादिब्ला लकडाउननि सिगां गथ'साया सानफ्रोमबो मोनाबिलियाव पार्कआव साइकेल सलायदिंनो थाङोमोन। लकडाउन जागायनाय समाव बियो बिमा बिफाजों बायजोआव थांनो मोनिनि नारा नाथा जायोमोन। उनाव राहा गैयैयाव न'आवनो थानांदोंमोन। WhatsAppआव बियो लोगोफोरनो बोरिं जानायनि बाथ्रा बुंहरोमोन। नाथाय
एसेबां गोसो बायनानै बिब्दि सुइसाइड जागोन होननानै सानथाव नङामोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।